फैगोन क'क्राझारनिफ्राय फैगोन बिनि मुङानो जादों अनजिमा बर'। दायो नोंथाङा मोसाफैनो हासिगोन। जिं जिं खार खना खना खार नख' नख' थांनानै बरदिनाव रंजादोनि जिं जिं खार खना खना खार नख' नख' थांनानै बरदिनाव रंजागोन जों अमा बेदर दाउ बेदर जानानै फिथा सिथाव जानानै बरदिननि रंजानायाव जिं जिं खार खना खना खार नख' नख' थांनानै बरदिनाव रंजागोन जों जिं जिं खार खना खना खार नख' नख' थांनानै बरदिनाव रंजागोन जों अमा बेदर दाउ बेदर जानानै फिथा सिथाव जानानै बरदिननि रंजानायाव अनिमाया जोबोर मोजां मोसालांबाय बिथांखौ हामबायसै। दानिया फैबावगोन बिबारि दैमारि।
हामबायसै बयखौबो दिनैनि बे हाबाफारियाव नुजाथि फैनायनि थाखाय बयखौबो हामबायसै। दिनैनि फारिलाइया बेसेनोसै। गोजोन्थों। गाइस, आप लोग कैसा लगा डांस? बच्चे लोग डांस करने के लिए बहुत मन किया, इसलिए ये प्रोग्राम रखा मैंने। आप लोग बुरा मत सोचो, क्योंकि ये कोई स्टेज प्रोग्राम नहीं है, इसलिए बच्चे लोग बहुत डील कर रहा था यूट्यूब में आने के लिए, इसलिए मैं ये ब्लॉग बना दिया बच्चे लोग के लिए। आप लोग अच्छा लगा तो लाइक एंड शेयर कीजिए। आज का वीडियो इतना ही है। देन आप लोग तो मेरा वीडियो को अच्छा लगा तो दोस्त लोग को शेयर कर दीजिए, और ब्लॉग में नया आया है तो सब्सक्राइब कर लेना। आज के लिए इतना ही है। देन बाय बाय।